न'आव दङ ना? फिसौ नों फैबाय नामा? औ आबौ आं फैबायमोन। दे हाबबो आबौ हाबबो। फै आबौ बेहायनो जिरायफै। दे जिराय। आबौ नों रादाबखौ फाननो हादोंसै? औ आबौ आं फानजोबबोदों, नांबावगौमोनसो। हामथारबाय फिसौ। आबौ नों देहाखौ बारा गाज्रि मोनदों नामा? फिसौ आंनालाय बिदिनोसै बोराय मानसि। आबौ आं नोंनो फार्मासिनिफ्राय मुलि लाबोफादों। हा? नै आबौ मुलिया। आबौ डाक्टारा बुंदों ओंखाम एसे जानानैसो मुलिखौ जानांगौनो। हामदों दे आबौ। न'खरावबो रावबो मानसि गैया, थाखायाबो आखायाव थाया। जा एसे मोनो बेबो माइरं मैगं बायनायावनो थोआ लोमा जायो। दा खुनुरुखुम देहाया मोजां जाब्ला संनानै जाना मुलिखौ जानोसै आं फिसौ। आबौ आइया जानो होनाय ओंखामखौनो एसे जानानै नोंनो एसे लाबोदों आं। नों आबौ जा। जाबाय दे फिसौ, आं दा मुलिखौ जानोसै। नै आबौ दैया। फिसौ नों इसिबां अनसुला। जै जाथों फिसौ, नों जिउआव देरहासार जाथों। आबौ नोंनिफ्राय लांनाय खौरां बिलाइफोरा लामायावनो थोस्लाबासै। अब्लाबो सार मेदाम मोना फरायगोन साननानै गांब्रैसो लांफादोंमोन आं। थारैनो मोजां मोनदों आबौ, आरोबाव लाबोबाय थानो खावलायदों। नै आबौ फैसाफोरा। फिसौ मुलिखौ माजोंथो लाबोखो? माथो राङाबो रादाब फाननानै जाखिनि मोननांगौ बेखिनियानो दंजोबो। मैया बथल फाननानै गरनैसो रां मोनदोंमोन आं। बेखौनो खावसे दोनना खावसेजों मुलिखौ लाबोदों आं आबौ। नो आबौ बेखिनि रांखौ नों लादो। नाङा आबौ, आंनो मानो होदों बेयो नोंनिसो। जेबो नङा फिसौ, न' बेखौ ला। नै बे जाबाय गाबोन खौरां बिलाइ लायनांगौनि, आरो नोंनो होनाया जाबाय दिनैनि पेपार फाननानै मोननाय लाब रां। दिनैनिखौ नों फानबाय जेब्ला नों मोननांगोन फिसौ। रादाब लायनो गोनां रांखौथ' आं लाखिखाबाय ना। आच्छा आबौ, रादाबादि गांसेयाव 5 रां लिरनाय दंखायो, माबोरै लाब मोनखो? फिसौ जों सानसे थोलो फाननानै गरसेबो रां मोनाब्ला माबोरै फानगोन? बिनिखायनो जोंनो गांसे रादाबाव थाइथाम आथाना लानानै हरो। अब्ला जेसेबां फाननो हायो एसेबांनो रां खामायनो हायो। नंगौ फिसौ, फाननो हानायनि सायावसो। जेसेबां फाननो हागोन इसिबां रां खामायनो हागोन। आबौ जों बायदिनो हरा नामा? हरो फिसौ, नाथाय नों जोबोर उन्दै आरो नों सासे फरायसा गथ'। मोजां फरायनांगौ फिसौ। बिमा बिफानि, गामिनि, ओनसोलनि, हारिनि आरो फरायसालिनि मुं लाखिनांगौ फिसौ।
नोंखौ उन्दै होनना हरनाय नङा फिसौ। आबौ, नों बुंनाय बाथ्राया थारैनो सैथो। नाथाय आं फरायगोनबो आरो फरायसालिनि सम जानायनि सिगां आरो गखांनायनि उनाव आंथ' दैबायनो हागोन ना। अन्नानै आबौआ बे खामानियाव लाफा आंखौबो। आच्छा, जागोन दे फिसौ। बिदिब्ला नों सानफ्रोमबो फुङाव फैनानै आंनिफ्राय लांफै। थेंक इउ आबौ, थेंक इउ। नै बे रांखौबो लाखिफिनदो। गाबोन बेबारखौ बांसिन लाबो। ओरैनोबा दहाय रादाब लाखिग्राफोरा सानफ्रोमबो बिहरबावदों। दे फिसौ दे, गाबोन फुङाव लेखा फरायखांनानै लांफैब्लानो जाबाय। मोनाबायबो फिसौ, थां न'आव थांदो थां। आइ आफाया नागिरबाय जानांगौ। जागोन दे आबौ, बिदिब्ला आं थांसै। र' फिसौ र'। मा जाखो आबौ? नै फिसौ, दय मुलि लाबोनाय रांखौ लांफादो। माब्लाबा खामानियाव फैगोन। नांलायामोन आबौ। न' लांदो फिसौ। दे बिदिब्ला थाथ'दो आबौआ। दे आबौ, दे।